दिनै शुक्रबार जोंनि 40 नं चिरां दुवार बियाबाव बे खुंग्रिं हालामावहाय मोनसे बिराद गिदिर बाजार जायोमोन। दुर्भाग्यजनक बे दिनैनि दिनाव बे हालामनि जि जौगानाय, बे जौगानायखौ जों बयबो नुनो मोनदों। थांनाय 17 बोसोराव जोंनियाव बेफोरबायदि जौगानायखौ नुनो मोनाखैमोन, खिन्थु सान्थि गायसननाय लोगो लोगोनो बेफोरबायदि खना खनला हालामफ्रावबो जौगानायखौ जोङो मोननो हाबाय। नाथाय दुखुनांथावनासिन बाथ्राया जादों, दिनैनि दिनाव सोरबा दुष्कृतिकारिया फैनानै बे बाजारखौ लुट खालामफैनाया, बे बाजारावहाय फुङावनो फुंनि 5 बाजि 15:20 मिनिट बा रिंगानि गेजेरावहाय जा दुष्कृतिकारिया दखानि सासेखौ लुट खालामनानै फैसा लाना थांबाय 2 लाख। बे जोंनि थाखाय खोब लाजिनांथाव बाथ्रा जादों। दाना खोथाया जादों, जोंनि बर' समाजावहाय जौगानायखौ लुबैयो गोबां दंमारो, बेखौ दिनै जों प्रमान मोननो हादों। जेखियानो जायाथों, आं नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों बे हालामनि जौगानायखौ बयबो खौसेयै लैहोर लैहोर आखाइ हमलायनानै फैनानै जौगाहोनांगौ, बेखौ खावलायदों। दिनैनि समसिम जेरै नोंथांमोना बे हालामनि मानसिफ्रा जौगाहोदोंमोन, इयुनावबो जौगालांबाय थानायनि थाखाय खामानि मावनांगौ। आरो मिडियानि गेजेरजोंबो बे मोनसे बाथ्राखौ स्पस्त बुंबाय, बेसेबां गिदिर थाखोनि दुष्कृतिकारियानो जायाथों, खोब खम समनि गेजेरावनो बिसोरखौ जों पानिसमेन्ट होनाय जागोन। बेखौ जों नोंथांमोननि सिगाङाव प्रतिश्रुति होबाय। सोरबायदि सुबुंनि? दा रावनिबो सायाव बेफोरबायदि डाउट खालामनो हाया। प्रमान मोनोब्ला बिनि फिथाइखौ होखागोन। जोङो रावखौबो निमाहा होआ बेवहाय। XYZ जेखियानो थायाथों मानो, जों रावखौबो निमाहा होआ।